खुलुमबाय रायजोफोर बयनिसिमबो लोगोसे रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। बे जाबाय संक्रान्ति दिननि आं गेटआव खानानै रेडि खालामबाय थादोंमोन। नैबे आमाइ आनै फार्स्ट पहिला 1 थारिख बैसागुनि आंनि जोनोम गामिनि आमाइ आनै आं बिसोरखौ खुलुमनो होनना थांदोंमोन। बे फंबाय बिनानाव आदा बाजै आदै मादै आब' गुमै गासिबो दंजोबोमोन रायजोनि। नै बिस्रा फंबायफोरनि हिनजावफोर नैबावसो स्रां स्रां नुफैबाय। नै बैयाव खोमसि एसे हामदों सानैबो Sila sama sama sila. Apa lagi yang paling sekali kita bisa nih? Bisa. Thằng gọi đi chơi thằng bay bạn. Password kok. Kita free lagi. Bye bye. Xin chào. Muốn gì? Oh yeah, hello.